बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। जेब्ला जोङो जोंनि फरायनायखौ फोजोबो अब्लाना गिबिसिनावनो जोंनि नोजोरा बहा थाङो? जोंनि नोजोरा मोनसे मोजां साख्रिनि फारसे थाङो। जों जोंनि डिग्रिखौ नायो आरो थांनांगौ फारसे जोङो आवगायलाङो। जेरैहाय जोङो गभर्नमेन्ट जब नागिरनाय एबा प्राइभेट जब नागिरनाय फारसे जोङो आवगायलाङो एबा थाङो आरो जों इसोरनियाव बेबायदि होननानै आर'ज खालामो, अ फोरबु आंनो बे साख्रिखौ हो, आंनि डिग्रिनि हिसाबै बे पस्टखौ आंनो मोनहोथारदो, बेबायदि होननानै जों आर'ज खालामो। नाथाय नोंथाङा माब्लाबा दान्दिसे समनि थाखाय थाथ'नानै बेबायदि सानदोंना? मा नोंथाङा माब्लाबा इसोरखौ बेबायदि होननानै सोंफेरदोंना? फोरबु आं नोंनि रायजोनि थाखाय बबे खामानिनि थाखाय आङो जग्यथा गोनां? आंनि बे डिग्रियाथ' बे बुहुमनिसो, नाथाय नों आंखौ जिबायदि आत्मिक जिउनि अनथोबफोरखौ होनानै आंखौ सोरजिबाय एबा दाबाय, बैबायदि हिसाबै आंखौ नोंनि खामानियाव बाहायदो, बेबायदि होननानै माब्लाबा फोरबुनियाव सोंफेरदोंना एबा बुंफेरदोंना? जेब्लानो जोंहा बे बुहुमनि डिग्रिफोरा जायो अब्लानो जोङो जोंनि बै डिग्रि हिसाबै जोङो साख्रिफोरखौ नायगिरो आरो जोङो इन्टारभिउ होयो आरो बेबायदिनो खामानिखौ मावो। नाथाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, नोंथाङा माब्लाबा इसोरनियाव जिसु ख्रिस्टनियाव सोंफेरदोंना जे फोरबु आंनि थाखाय नोंनियाव माबा मोनसे खामानि दङना, जि खामानिखौ आं मावनो हागोन, बेबायदि होननानै माब्लाबा सोंफेरदों? अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बे सोंलुनि सायाव एबा बे बिषयावनो बाथ्राखौ सावरायगोन। बेनिखायनो दिनैनि थाखाय एबा दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिसिनथार आरो गोदान बाथ्रा जानो हागौ। बेनिखायनो जोबजासिम नायगोन, मानोना बे भिडिअआ नोंथांनि गासै साननाय हनायफोरखौ सोलायनानै होगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो, एसेबो स्किप खालामनो नाङा, मानोना नोंथाङा दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्राखौ सोलोंनो हागोन। दे अब्ला लोगोसे जों थांदोनि। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, बाइबेलाव मोनसे ओरैबायदि समायना, ओरैबायदि गोदै, ओरैबायदि बोर गोनां मोनसे बाइबेल सिरि दं, जेखौ आं नोंथांमोननो फरायनानै होनो नागिरदों। बेनो जादों जाहैबाय जेरेमियानि 7:5 नोंनो प्राण होआ सायावनो आङो दिथा होदों आरो नोङो सारि जाया सायावनो आङो नोंखौ जातिफोरनो लागै नाबि सायख'दों। बे गोथार बाइबेल सिरिनि ओंथिखौ नोंथाङा बुजिदों दा? बे मुलुगनि बबेबा मोनसे कलेजआ नोंनो डिग्री होनायनि सिगाङावनो सोरगोनि इसोरा नोंनि गासैखौबो फसन्द खालामनानै दोनखादों आरो बियो नोंथांखौ मोनसे गुबै खामानिनि थाखाय सायख'खादों एबा सायख'खाबाय। जों गोबां समावनो गावखौ बेबायदि होननानै साननानै लायोदि जे जोङो सरासनस्रा गोबां साधारन मानसिसो होननानै जों साननानै लायो। नाथाय बाइबेला इफिसुसारि 2:10 सिरियाव एरैहाय बुंदों, जोङो इसोरजों दाजानायफोर गाहाम हाबाफोर मावनो थाखायनो इसोरा ख्रिस्ट' जिसुजों जोंखौ दाबाय। जोंखौ मावहोनो थाखायनो इसोरा बेखौ सिगांनो थाम-थिम खालामखादों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जों जे बे मुलुगाव सफैबाय, जोंनि बे मुलुगाव सफैनाया बायचान्सलि एबा माबा मोनसे जाब्रथाय एबा एक्सिडेन्टनि गेजेरजों जों जे सफैदों, बे नङा। अनजाग्राफोर, जों जे दिनै बे मुलुगाव दं, नोंथाङा जे बे मुलुगाव दं, बे हायाव दं, जों बेयाव थानायनि जोंहा गुबै प्लानफोर दङ। कमप्लिटलि प्लाननि गेजेरजों एबा प्लानिं थांखि थानायनि गेजेरजोंसो जोङो सफैदों। जेब्ला नोंथाङा बेबायदि होननानै इसोरनियाव सोंगोन, फोरबु आं मा खामानिनि थाखाय थिक एबा बेस्ट जानानै दं? जेब्ला जों बेबायदि सोंलु सोंगोन, जेब्ला नोंथाङा बेबायदि सोंलु सोंगोन, अब्लाना बै इसोरनि सोमोनांथाव प्लानिंआव जों बाहागो लानाय जायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बाइबेलनि जारिमिनाव जाय सुबुंफोरानो जेब्लानो जिसु ख्रिस्टनियाव इसोरनियाव बेबायदि होननानै सोंदों जे फोरबु आं नोंनि थाखाय मा मावनो हागोन, फोरबु आं नोंनि थाखाय बबे बिषयाव आङो थिक जागोन, जेब्लानो बेबायदि सोंलु सोंदों, बिसोरनि जिउ, बिसोरनि जारिमिना अरायनि थाखाय अमर जानानै थादों। जेसाया नाबिनि जिउ जारिमिनखौ नायदो, बिथाङा इसोरनि माथोखौ खोनासंदोंमोन, जि माथोआ, जि रावा सोंदोंमोन, आं सोरखौ थिनहरनो होननानै, जायखौ जों जेसायानि 6:8 सिरियाव मोननो हायो। बेवहाय बेबायदि लिरनाय दं, आरो आङो फोरबुनि बुंनाय खोथाखौ खोनादों, आङो सोरखौ थिनहरनो, जोंनि लागै सोर थांगोन? अब्ला आङो होनबाय, नै आङो दं, आंखौ थिनहरदो। जेब्ला जेसायाया बे बाथ्राखौ खोनादोंमोन, बै समाव जेसायाया इसोरनि सिगाङाव बुङासै जे आंनि डिग्रिखौ चेक खालामग्रो, आंनि रोंगौथिफोरखौ चेक खालामग्रो एबा नायग्रो, बेबायदि होननानै जेसाया नाबिया बुङाखसै। नाथाय जेसाया नाबिया मा बुंखो? बै सोंनायनि, बै माथोनि फिननायाव मा बुंखो? जे आं दं, आंखौ थिनहरदो, हियर आई एम, सेन्ड मी, बेबायदि होननानै बुंबाय। साननानै नाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे जेसाया नाबियानो रोजा बोसोर सिगाङाव जिसु ख्रिस्टनि फैनो गोनांनि बिसय प्रफेसि खालामनानै दोनबाय। जेब्ला नोंथाङा इसोरनियाव बेबायदि होननानै बुंगोन, अ फोरबु आं बे मुलुगनि खारनायाव मेंबाय, जेराव नों हास्थायो बैयावनो आंखौ बाहायदो, अब्लाना इसोरा नोंथांनि लोरबांथिफोरखौबो गावनि थाखाय बोलोगोरा खालामगोन।
एबा बोलोगोरा खालामो। जानो हागौ नोंथाङा गावखौनो साननानै लानो हागौदि आं बुंनायाव मोजां नङा होननानै, जेरैहाय मुसियाबो गावखौ साननानै लादोंमोन जेब्ला इसोरा नोंथांखौ सायख'गोन, जोंखौ सायख'गोन, अब्लाना बियो नोंथांखौ जग्यता गोनांबो खालामखागोन। अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेखिनियावनो नोंथांहा मोनसे सोंलु जानो हागौ आरो बे सोंलुआनो जाहैबाय आं गावखौ माबायदि मिथिनो हागोन दि जे आं जे बबे खामानिनि थाखाय थिग? थारैनो बे सोंलुआ हयथ' गोबां मानसिनि गोसोआव जायो। नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरा बयनोबो आलादा आलादा रोंगौथिफोरखौ होनानै दोनदों, जायखौ जोङो 1 करन्थियारि 12 बालाबाव मोननो हायो। बेवहाय ओरैहाय लिरनाय दं जे जों बयबो मोनसे मोदोमनिनो आलादा आलादा बाहागोफोर एबा अंगफोर। गासैबो जुदि मेगन जानायमोनब्ला खोनासंग्रा सोर थागौमोन? आरो गासैबो जुदि खोनासंग्राल' जायोमोनब्ला नायग्राया सोर जागौमोन? अनजाग्रा नायगिरिफोर, एग्जाम्पल माखासे होलांनो हास्थायदों। बेनो जाहैबाय नोंथाङा जुदि सोरनिबा दुखुखौ नुनानै जुदि नोंनि गोसो गोरबोआ जुदि गाबखाङोब्ला एबा नोंबो जुदि दुखु मोनफायोब्ला, अब्लाना नोंनि खामानिया जागोन नोङो दया गोनां एबा दया होग्रा एबा गुबुनखौ सेबा खालामग्रा, अनखांग्रानि नोंनि खामानि जानो हागौ। जुदि नोंथांनि बुंनायाव, नोंथांनि रावनि गेजेरजों सोरबाया जुदि बोलो मोनखाङोबा, थुलुंगा मोनोब्ला, अब्लाना नोंनि खामानिया जानो हागौ थुलुंगा होग्रा एबा थुलुंगा होनायनि एबा उत्साह होनायनि। आरो नोंथाङा जुदि घन्टासे, घन्टानै, घन्टाथाम गोबाव समहालागै हान्थु खरायनानै जुदि नोंथाङा सान्तिनि थाखाय आर'ज खालामनो हायोब्ला, नोंथाङा सासे प्रेयार वारियर जानो हागोन एबा नोंथांखौ प्रेयार वारियरनि थाखाय इसोरा बाहायगोन। आरो नोंथाङा जुदि गथ'फोरखौ मोजां फोरोंग्राब्ला, नोंथाङा गथ'फोरनो मोजां लामा दिन्थिग्राबा, नोंथाङा जानो हागौ फोरोंगिरि जानो हागौ। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोरबायदि गोबां खामानिफोर दङ, बायदि बायदिफोर दं। अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ मिथिनानै ला, इसोरनि रायजोआव खामानि मावनाया मोनफ्रोमबो खामानियानो VIP जायो। बेवहाय फिसा गिदिर रावबो थाया। खालि सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै बे फिसा आर'जखौ खालामनो नांगौ। फोरबु, आंखौ दिनै बाहायदो। आंनि गेजेरजों दिनै जेन सोरबाया सोरां मोनो, आंनि गेजेरजों दिनै जेन मदद मोनो, आंनि गेजेरजों आं जेन दिनै सोरखौबा हेफाजाब होनो हायो। फोरबु, आंखौ बाहाय, आंखौ मोनसे जारिया खालाम नोंनि खामानिनि थाखाय। बेबायदि होननानै सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै आर'ज खालाम। अब्ला अनजाग्रा लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ नुखांनायनि उनाव एबा नायखांनायनि उनावबो नोंथाङा नोंथांनि साख्रिखौ नायगिरदो। नोंथांहा जि डिग्रि दङ, बै डिग्रिखौ बाहायदो। नाथाय बेफोरनि आवगायावनो नोंथांनि जिउनि बिगोमा इसोरनि सिगाङाव हान्थु खरायग्रो। बेनो बुं, फोरबु, आं नोंनि बिसाज्ला, आं नोंनि बिसाजो, आंखौ बे मुलुगनि आन्दाय होग्रानिफ्राय रैखाथि हो। आंखौ बैबायदि जायगायाव गसंहो, थानो हो, जेरावहाय आङो नोंनि महिमा खालामनो हागोन, नोंखौ बाख्नायनो हागोन। बैबायदि जायगायाव आंखौ दोन। अनजाग्रा नायगिरिफोर, फोथायनानै ला आरो बे बाथ्राखौ फोथाय, जेब्ला नोंथाङा इसोरनि रायजोनि थाखाय एबा इसोरनि रायजोखौ गिबियाव नायगिरग्रोगोन, अब्लाना बे मुलुगनि मोनफ्रोमबो बोरखौ मोननो हागोन। साख्रि, मोजां साख्रिखौ मोननो हागोन आरो मोनफ्रोमबो गोजोननाया नोंथांनि उन फैगोन, जोंनि उन फैगोन। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टनि बिसा, आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन, जोबनायाव बेखौनो बुंनो नागिरदों, जों जेरैहाय माबा मोनसे मोननो थाखाय ओरैबायदि हांखुर जायो, जों जेब्ला डिग्रि मोनो, जेब्ला जों माबा मोनसे मोनो, जोंनि जिउआव जोङो फोजोबो आरो डिग्रिफोरखौ मोनो, जोंनि रोंगौथिफोरा थायो, अब्लाना जोङो साख्रिखौ ओरैबायदि हांखुर जानानै नायगिरो आरो जोङो साख्रि मावो। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि जिउआव जोंबो इसोरनियाव नागिरनांगौ आरो इसोरनियाव सोंनो नांगौ जे, अ फोरबु, आंनि थाखाय एबा आंनि जिउआव नोंनि थाखाय खामानि मावनो थाखाय माबाफोर जायगा दङ ने? जों बे सोंलुखौ अरायबो फोरबुनियाव खालामनो नांगौ। जेब्ला जोङो फोरबुनियाव बे सोंलुखौ सोंगोन, अब्लाना फोरबुआ जोंनो थारैनो खामानिखौ जोंनो होगोन। अनजाग्राफोर, जों गोबां समाव जों फोरबुनियाव सोंलु सोङा, फोरबुनियाव जों बे इच्छाखौनो नागिरा जे फोरबुआ जोंनि जिउआव मा खामानि होनो नागिरदों, आङो फोरबुनि थाखाय मा खामानि मावनो नांगौ, बेखौ जों माब्लाबाबो सोंलु खालामा, सोङा। बेनिखायनो गोबां समाव जोङो मिथिया जे फोरबुनि थाखाय जों मा मावनो नांगौ। अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनैनि मोनाव नोंथाङा बिसनायाव उन्दुनायनि सिगां बिसनायाव हान्थु खरायनानै फोरबुनियाव सों जे, अ फोरबु, नोंनि हामजा जानाय बायदि आङो नोंनि थाखाय मावनो रोंनाय खामानि आंहा मा दं होननानै नों सोंलु सों। फोरबु, नोंनि थाखाय आङो मा खामानि मावनो हागौ, मा खामानि मावनो हागोन, बे सोंलुखौ लानानै फोरबुजों रायज्लाय आरो फोरबुआ नोंनो
नोंनो थारैनो खामानि होगोन आरो नोंखौ गावनि रायजोनि थाखाय खामानियाव थिसनगोन। अनजाग्राफोर, जोबनायाव गुसुं आरज खालामनानै फोजोबलांनो हास्थायदों, फोथायनायजों नाजावगोन आरो बाहागो लागोन। ओ फोरबु जिसु, दिनै जों गाव गावनि जिउखौ नोंनि आखायाव गथायदों। दिनै जों मिथिया फोरबु बबेया जोंनि थाखाय मोजां, नाथाय नों मोजाङै मिथिगौ। जोंखौ नोंनि रायजोनि थाखाय थाम-थिम खालाम फोरबु, आरो जेरावनो जों हामजा जानाय जागोन एबा थिग जागोन बै जायगायावनो जोंखौ बाहायदो। जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि जिउआव जुदि बोर लाबोबायब्ला मोनसे लाइक होदो आरो बे भिडिअ'खौ गुबुनजोंबो शेयार खालामदो, जेन गुबुनफोराबो बे सैथो बाथ्राखौ मिथियो। आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव नोंथांमोना जेन बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ मोनबाय थानो हायो। गड ब्लेस इउ अल। उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।